आं गिबियावनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै बयबो प्रेस मिडिया बिथांमोनखौ साबायखर होयो आरो लोगोसे जोङो गोदान बोसोरनि बयनोबो जोङो मोजां मोननाय गाहाम हामलायनाय बावहरो। दा जोङो बेयाव माने जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै प्रेस मिट खालामनो नागिरनाय खार'ना जाहैबाय जे दानि नबसरनिया MP बिनि एगेन्सै जे दाखालि हाइकर्टआ बिथोन होबाय जे नबसरनियानि सार्टिफिकेटआ जे इलिगेल इनभेलिड बेखौ जे जों कमप्लेन होदोंमोन बिनि सायाव सिकिउरिटि कमिटिया थाबैनो 2 मासनि गेजेराव बेखौ फोजोबना होनांगौ, बेखौ सिद्धान्त खालामना होनांगौ, बे बाथ्राखौ हाइकर्टआ अर्डार होबाय। दा बे अर्डारखौ लानानै जोङो दिनै रायजोफोरनि गेजेराव जोंहा मिथिं होनांगौ दङ। ओंखायनो जों नोंथांमोनखौ लिंनाय जाबाय जे नबसरनिया सरनिया जाथिनि मानसि, बेयो बर' कसारि नङा, सरनिया जाथिया सिडुल ट्राइब नङा आरो बे सिडुल ट्राइब नङैनि थाखायनो नबसरनिया थगायनानै बेयो बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेटखौ लादों आरो बे सार्टिफिकेटआ इलिगेल फ्रड। दा बेखायनो जोङो बे इलिगेल सार्टिफिकेटखौ जोङो चेलेन्ज खालामनानै जोङो हाइकर्टआवबो केस होदों आरो बेखौनो उनाव सुप्रिम कर्टआवबो जोङो थांनाय जादों आरो दा जोंहा लेटेस्ट जों माने केस होनायनि उनावबो जों जिथु मोजां फिथाइखौ मोनाखै, लेट जालांबाय। ओंखायनो बेखौ माने फोजोबना होनो थाखाय बिनि सार्टिफिकेटआ जे इलिगेल बिनि सार्टिफिकेट दाननांगौ, बेनि थाखाय जोङो सिकिउरिटि कमिटियाव कमप्लेन होदों। बे कमप्लेनखौ दा आदा जनरल बसुमतारी जोंनि जनजाति सुरक्षा मन्थ्रि प्रेसिडेन्ट बिनि नामावनो होनाय जादों। दा जोंनि कमप्लेना मेइनलि जे नबसरनिया बर' कसारि नङा, बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल फ्रड आरो लोगोसे बिनि जायनाखि हानि रेकर्ड जों बेखौ होफाजोबदों। बिनि हानि रेकर्डआव बिनि बिबै बिबौनि जायनाखि परिचय बियो हर'कस, बिनि बिफाबो हर'कस आरो लोगोसे बिनि जायनाखि स्कुल सार्टिफिकेट, बे स्कुल सार्टिफिकेट जेब्ला बे तामुलपुर MP स्कुलाव फरायो बेयाव बिनि टाइटेला देखा, ओमफ्राय बियो जेब्लानाखि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायो बे समाव बिनि टाइटेला सरनिया आरो बिनि जायनाखि बिफा बिनि लेगिस्लेटार, बे लेगिस्लेटाराव बिनि परिचया हर'कस आरो बिनिफ्राय जे बे जे माने बिनि बिफा लक्ष्मीकान्त हर'कसआ जे आसाम रेजिमेन्ट माबानिफ्राय सार्टिफिकेट जेरैखि मोनबोदों बे सार्टिफिकेटआव बेखौ दास लिरना होनाय जादों, लक्ष्मीकान्त दास। दा गथे बिसिनि बंस' परिचया खुनु गद गैया। बबेबा समाव देखा टाइटेल लादों, बबेबा समाव दास टाइटेल लादों आरो बिसिनि जायनाखि हानि रेकर्ड बेयाव हर'कस। दा गथे बिसोरो बर' कसारि एखे नंथ्रा, बे प्रमानथार। दा जों बेखौ मोननानैनो जोङो हाइकर्टआव 2014आव जेब्ला प्रथम MP जायो बे समाव जों केस होनाय जादोंमोन। दा बे केसआव हयथ' जोंनो हाइकर्टआ मोजां रोखोम बिसार होनाय जायाखै। दा बे बिसाराव जों मोजां रोखोम मोनैनि थाखाय जों आरोबाव सुप्रिम कर्टआव जों एपिल खालामनाय जादों। दा सुप्रिम कर्टआवबो जेब्ला एपिल खालामो सुप्रिम कर्टआ जोंखौ बुंदों बे समाव जे नोंसोरो मानो ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनाया इलिगेल बेखौ नोंसोर माने इस्यु फ्रेम खालामनानै चेलेन्ज खालामाखै, बे बाथ्राखौसो रन्जन गगैया बुंदों। आरो लोगोसे गाव एडमिट खालामदों, रन्जन गगैया बुंदों जे आं मिथिगौ सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, आं मिथिगौ सरनिया बर' कसारि नङा, बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु बे दाय होदों जोंखौ मा जे नोंसोर मानो बे सार्टिफिकेट जायनाखि लादों नबसरनिया बे सार्टिफिकेट होग्रा ट्राइबेल संघआ जे अथ'रिटि नङा बेखौ नोंसोर माने इस्यु फ्रेम खालामाखै, बे बाथ्राखौल' बुंदों। दा खिन्थु दिनै नबसरनिया बुंलाबाय थादों, गिदिंलाबाय थादों, बे बुंलाबाय थादों जे गावखौलायनो हाइकर्टआबो सुप्रिम कर्टआबो ट्राइबेल बानायखाबाय होनना बुंदों आरोखि। दा हाइकर्टआ खुनु अथ'रिटि नङा, सुप्रिम कर्टआबो अथ'रिटि नङा सोरखौबा ट्राइबेल बानायनायनि, सोरखौबा ट्राइबेलनिफ्राय दाननायनि बिस्रा बे रोखोम माने पावार गैया। पावारा अनलि माने ट्राइबेल बानायनाय पावारा अनलि पार्लियामेन्ट, इण्डियान पार्लियामेन्टसो खालामो, बे हाइकर्ट सुप्रिम कर्टआ खालामा। दा बे मिसा खोथा बुङै बुङै बे गिदिंगासिनो दङ। दा बिनि जायनाखि रेकर्ड लेगिस्लेटार बिनि हानि रेकर्ड गासिबो प्रमान जाबाय बे माने बर' कसारि नङा,
आरो बेखौ जों जेब्ला केस होयो बे डकुमेन्टसखौ जों साबमिट खालामनानै केस होदों आरो सिकिउरिटि कमिटियाव जोंना आदा जनकनि नामाव जेब्लानाखि कमप्लेन होयो सिकिउरिटि कमिटियावबो जों बेफोर गासिबो डकुमेन्टसखौ जों साबमिट खालामनानै जोङो कमप्लेनखौ होनाय जादों दा सिकिउरिटि कमिटियाबो बे डकुमेन्टसखौनो मोननानै बिसोरबो माने तदन्त खालामनो थाखाय बे एडिसनेल माने डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस बे दायथ' होदों ओमफ्राय एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस उलुबारिया माने क्राइम ब्रान्चआव हरदों माने 2 माससिम बिनि सार्टिफिकेटखौ माने केन्सेल खालामनानै दा माबाया सिकिउरिटि कमिटिया दायथ' लानांसिगौ दा जों आसा खालामदों दाथ' जिहेतु जेबो खामानि गैला जेब्ला मावनांगौ गैला जेब्ला सिकिउरिटि कमिटिया गासिबो जाखाजोब्बाय जेब्ला दा अनलि दा बिनि कास्ट सार्टिफिकेट दानना होनांगौ बेल'सै दा टाइमा बे 2 मासनि गेजेराव बिनि सार्टिफिकेट दाननांगौ बेल'सै ओमफ्राय जों आसा खालामदों दा बे जुदि केन्सेल जायोब्ला आरो जाखानांगौखा जेबो उफाय गैला दा बिनि गेजेराव सोरबा जुदि गाज्रि बुद्धि खालामनानै माबा खालामबायदोंब्ला जों बेखौ मा खालामगोन बुंनो हाया खिन्थु लामानो गैया जों दा बेखौ जे बासायनायनि लामा जों नुहुरा आरोखि जेबो गैया माने जा दायथ' दंमोन सिकिउरिटि कमिटियाबो अलरेडि माने नागिरना मोनजोब्बाय बे जे बर' कसारि नङा प्रमान जाजोब्बाय गासिबो दा गथे बेहा मोनसे उफाय नागिरनानै मोननायनि जेबो लामा गैया बे दानजागोन आरो बेखौ इमिडियेट दाननांसिगौ जों बेखौ माने खावलायो अनारेबल माने सिकिउरिटि कमिटिखौ जों खावलायो बिथांमोना न्याय होनांगौ आरो बिथांमोना जितु प्रपार फर्म जितु माने सिकिउरिटि कमिटियानो प्रपार फर्म सार्टिफिकेट इलिगेल बेखौ डिसाइड खालामनायनि माने फर्मानो बे सिकिउरिटि कमिटि दा गतिके बिथांमोना थाब दाननांगौ जोङो बेखौ आसा खालामो दानगोन आरो जों बेखौ न्याय मोनगोन आरो जों इतिमধ্যে दाखालिबो बुंखांबाय बेनि सार्टिफिकेटआ जेब्ला दानजायो अब्ला जोङो बेखौ माने इन्डियान पार्लियामेन्ट स्पिकारनो जों बेखौ हैगोन आरो लोगोसे इन्डियानि चिफ इलेक्सन कमिशनारनो जों बेखौ कमप्लेन होगोन आरो जेब्ला कमप्लेन होयो अब्लानो बिनि एमपिआ दानजागोन दा बिनि कास्ट सार्टिफिकेटल' माने दानजागोरनांगौ फार्स्टआव बिनि उनावनो बिनि एमपिबो दानजागोन आरो जेब्ला बि एमपि दानजागोन अब्लानो बिनि सायाव मोनसे क्रिमिनेल प्रसिडिं जागोन क्रिमिनेल केस जागोन जेब्ला क्रिमिनेल केस जागोन बियो जेसेबां माने गावनि बेथन लानाय दंमोन एमपि जानाय समाव बायदिसिना सुबिदा लानाय बेखौबो होफिननांगोन दा बेबायदि उदाहरना दङ अन्ध्र प्रदेशआव मोनसे केस जादोंमोन बे सत्र सरला विजय रामाराजु होननाय बिनि केस बे केसआवबो सासे ट्राइबेल नङि मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बोसोरबा मन्थ्रि जादों बियो दा बे बोसोरबा मन्थ्रि जानायनि उनाव बेखौ जेब्ला ट्राइबेल नङा होननानै प्रमान जायो अब्ला बे केसआव जेननानै बे गावनि बेथन लानाय गावनि सुजुग सुबिदा लानाय बेखौबो होफिनजोबनाङो दा बियो पानिशमेन्ट मोननाङो दा गथे जोंनि बेलायावबो बिदि जागोन आरो जों बेखौ खालामथारगोन जोंनिफ्राय जेसेबां हायो जों बेखौ साजा होगोन जोंखौ अनेकबार हेरासमेन्ट होबाय बियो जाय मानसिया बर' कसारि नङा बे बर' कसारि नङि मानसिया दिनै बर' कसारि सार्टिफिकेट लानानै अबर' संगठन दानानै दिनै जोंखौ जे हेरासमेन्ट होगासिनो दं बे सार्टिफिकेट होनाय लोगो लोगो जों बेखौ लानानै ट्राइबेल समजों सावरायदों अनेकबार बुंदों जोङो जे सार्टिफिकेट होनाया भुल जाबाय नोंसोर बेखौ इमिडियेट केन्सेल खालामदो दा जों बेखौ लानानै सावरायदों खिन्थु बिथांमोना जोंनो रेसपन्स होआखै बिथांमोना बेखौनो बर' कसारि होननानै बुंबाय थादों आरो बेखौ लानानै जोङो माबायावबो प्रमद बर'जों सावराय जादों जे बे माने नबस्वरनाय सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ जों बेखौ बुंदों खिन्थु प्रमद बर'नाबो जोंखौ सहाय खालामाखै बरंस बिथांमोना बुंदों मा जे जोंनो माने जनसंख्या नांगौ ट्राइबेल जनसंख्या जोंना गैयाब्ला जोङो ट्राइबेल रिजार्भ समस्तिया दानजा जोबसिगोन बेबायदि बाथ्रा बुंदों दा गथिखे जोङो बिसोरखौ जे मख'दों दायनिगिरि होननानै बुंनाय बे बुंनायाव रायजोफ्रा खुनु भुल बुजिना जों ओरैनो मिसा खोथा बुङाखै आरो लोगोसे आदित्य खाख्लारि मोनसे दाया मा जादों बे हाइकर्टआव जों जेब्ला केस होयो बे केस होनायाव आदित्य खाख्लारिया गावो जोंनि एगेन्स्टैसो मोनसे माने पिटिसन बे माने माबा खालामदों हाइकर्टआव जोंनि बेरेखा जों बे एफिडेभिट होदों बे बुंदों जे माने नबस्वरनाया बर' कसारि मानसि ओरैनो बुंदों जों बुंदोंमोन जोंनि आर्गुमेन्टआव जे बर'फोरनि टाइटेला आरि जों लायो होननानै जों बुंदों जे नार्जारि बसुमतारि दैमारि गयारि हाज'वारि ओमफ्राय सुमफ्रामारि बेबायदि बाथ्रा जों माने बाव आर्गुमेन्टआव जों होदों ओमफ्राय ब्रह्मखौबो बुंदों सिडनि एनएलसि लिरनाय बादिबा ब्रह्मखौ ब्रह्मारि होनो आरोखि माखासे ब्रह्मफ्रा माखासे मानसिफ्रा बर'फ्रा माने ब्रह्म धोरोम लानानै आवाथि सावनानै बिसोरो ब्रह्म टाइटेल लायो बिसोर ब्रह्मारि ओरैनो लिरना दों दा गथे जोंहा बेयाव खुनु माने माबा डाउट गैया जोंनि बर'फ्रा आरिजों टाइटेल लायो दा साफाथारि हयथ' साफाथारि
एखे रेयार जेनेबा माबा मोनसे खारनाव हयथ' गोदो गोदाय जोंहा भुल जाबोदों सोरबा हाजरिखा लिरदों साफा सानै बेनि थाखाय जों गासिबो हाजरिखासो मोनजोबनांगौ बे खोथा नङा दा जोङो दा बेखायनो जोङो बर'नि टाइटेला आरि जोंनानै जायो होननानै जों जेब्ला होयो आरो दुखातारिया बे माने चेलेन्ज खालामनानै बे होनदों बे हाइकर्टआव जे बर'नि टाइटेला जेरै बर' ब्रह्म बसुमतारी गयारी दैमारी थायो दा बर'नि टाइटेलाव एखे बे माबायाबो दास डेका चौधुरी लस्कर सरनिया बिसोरो बर'नि टाइटेल होननानै बे बुंनानै माने डिफेन्ड खालामदों नब सरनिया केसआव आरोखि जोंहा दा जोंनि एगेन्स्टसो बे केस होदों दा मोनसे जोंहा प्रमान दं जे नब सरनिया मोना जे बे रोखोम सरि आरि दुखातारिया जे बे रोखोम भुल खामानि मावदों बे जोंहा प्रमान दं ओंखायनो जों बेखौ बुंनाय जादों बे दायनिगिरि होननानै जों बुंनाय जादों बेयाव रायजोफ्रा भुल साननो नाङा जों खुनु मिसा खोथा बुङाखै जों नंगौ खोथा बुंदों आरो जों बेफोर गासिबो डकुमेन्ट्सखौ जों माने माबानो रायजो राजा मिथिनो थाखाय जों बेखौ माने ससियेल मिडियाफ्राव दिनो जाहाथे माने बेखौ तदन्त खालामो दा CID निफ्राय तदन्त खालामबाय बे जदुमणि मालाकार होननाय सासे CID बे इन्सपेक्टर बेयो तदन्त खालामनानै नायबाय गासिबो बे बिनि हानि रेकर्ड नायजोब्बाय बिनि स्कुल सार्टिफिकेट नायजोब्बाय बिनि माने साख्रिनि जायनाखि माबा रेकर्ड बेखौ नायजोब्बाय बिफानि साख्रि रेकर्ड ओमफ्राय बिनि जमाबन्दी बेखौ नायबाय गामिनि माने गावबुरानिफ्राय स्टेटमेन्ट लादों आरो गुबुन गुबुन व्यक्तिनिफ्रायबो स्टेटमेन्ट लादों आरो इभेन बिनि जाय बेंक एकाउन्ट लक्ष्मीकान्त हरिप्रसादनि नब सरनिया बिफा लक्ष्मीकान्त हरिप्रसादनि बिनि बेंक एकाउन्टखौबो नायदों दा बे नायनानै बे गासिबो नायनानै जदुराम मालाकारा रिपर्ट होबाय साबमिट खालामबाय जे थारैनो नब सरनिया बर' कसारि नङा बियो माने जायनाखि सार्टिफिकेट लादों बर' कसारि हिसाबै बेखौ इलिगेल होननानै बे फुरा रिपर्ट होनाय जाबाय आरोखि दा गतिके दिनै बिनि जायनाखि रिपर्ट बे रिपर्टखौ दिनै सिकिउरिटि कमिटिया माने इमिडियेटलि दा दाननांसिगौल'सै दा जों बेखौ आसा खालामनानै दं बे रिपर्टखौ मोनबाय जिहेतु बे रिपर्टखौ मोननायनि उनावबो आरोबाव माने सिकिउरिटि कमिटिया सकस होदों नब सरनियानो सकस होदों जे नोंनि माने रेकर्डआ ओरै नोंनि रेकर्डआव खुनु बर' कसारिखौ जों मोननाय जायाखिसै नोंनि गेजेराव कमप्लेन दं नों बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लादों नों दा प्रमान खालामनांगौ नों बोरै बर' कसारि दा बे सकस जेब्ला नटिस हरो CID ब्रान्सनिफ्राय अब्ला नब सरनिया गावनि रिपर्टआव खुनु दिन होनो हायाखै बे बर' कसारि होननानै खुनु रेकर्ड दिन्थिनो हायाखै बे बर' कसारि होननानै बे खुनु जेबो प्रमान पत्र जेबो गैया बेहा जेबो प्रमान पत्र होनो हायाखै बेयो दा बेनो माने टाइम होदोंमोन सप्ता खननै टाइम होदोंमोन बे सप्ता खननैयाव बे जेबो रिपर्ट होनो हायाखै बे ओरैनो जानला मोनला लिरलाबायदों बे बिनि माने रिपर्टआ खुनु एक्सेप्टेबल नङा बेखौ एखे लगे लगे बे सिकिउरिटि कमिटिया बेखौ खारिज खालामनो हायो बेनाव जिहेतु माने जेबो प्रमान गैया दा बे हिसाबै दिनैनि दिनाव बे सिकिउरिटि कमिटिया खुनु बिबान गैला दा जोबजोब्बाय गासैबो प्रसेसआनो जोबजोब्बाय सेस जोबजोब्बाय दा जोबनानै एकमात्र प्रसेसा दंबायबा खामानिया मा बिनि सार्टिफिकेटखौ दा दानना होनांसै दा बेल'सै आरोखि दा बेखौ दाननांगौ बे दानाखै गोबाव जाबाय दा गोबाव जानायखायनो जोङो बेखौ हाइकर्टआव थांनानै आपिल खालामनाय जाबाय जे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ सिकिउरिटि कमिटिया बे सिकिउरिटि कमिटिया दाबो केन्सेल खालामाखै गतिके जोंनो थाबैनो बिनि बिसारखौ नांगौ होननानै हाइकर्टआव थांनाय जादों दा जेब्ला हाइकर्टआव थाङो हाइकर्टआ बेखौ इमिडियेटलि लगे लगे बेखौ दा माने अर्डार हरबाय